खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे चेनेलावहाय बरायनाय जाबाय दायो नोंसोर स्क्रिनाव मोनसे कुइसन नुनो मोनदों बे कुइसनखौबो आं नोंसोरनिनो थामहिनबा जोंनि क्लास 10 नि सानखान्थि आयदानि 2.2 सोंथि बिदांनिफ्राय लानाय जादों नोंसोर बेखौ टेक्स्ट बुकआव चेक खालामबा नुनो मोनगोन ओके 2.2 सोंथि बिदांनि बा सोंनाय बिदांनि 3 नम्बर कुइसन दा बेवहाय मा बुंदों बेवहाय बुंदों जौगानै बां बिदाब दिहुन जायनि लाथिख'फोरा जाबाय नैफोरबायदि ओके थामहिनबा जों मा खालामनांगौ सिदा सिदि जौगानै बां बिदाब दिहुननांगौ आरो सिङाव जोंनो लाथिख'फोर होनाय दङ आरो नोंसोर मोनफ्रोमबो कुइसनाव नायोब्ला नोंसोर नुगोन जरासे जरासे लाथिख'फोर होनाय दङ मानो जरासे जरासे लाथिख' होदों कनसेप्टनि खोथा बुंनि एक्चुअली जेसेबांखिनि जौगानै बां बिदाब दङ बिसोरहा मोननैल' लाथिख' थायो बेनिखायनो जिहेतु जोङो जौगानै बां बिदाब दिहुननांगौ बेनिखायनो जोंनो जरासे जरासे थामहिनबा मोननै लाथिख' होदों दानिया कनसेप्टनि खोथा बुंबावनि मोनसे दायो जेसेबां जौगानाय समानथाय दङ जिहेतु बिसोरहा मोननै लाथिख' थायो आरो दायो जोङो बे लाथिख'फोरखौ सिनाय मोना मिथिया बेनिखायनो बे लाथिख'फोरखौ जोङो आलफा आरो बीटा हमनाय जायो दा नैबे सोंथियाव नाय बे सोंथियाव नाय बे सोंथियाव बे माइनासफोरा जाबाय आलफा आरो बे 3/2 आ जाबाय बीटा बिदिनो बेयो जाबाय आलफा बेयो जाबाय बीटा बेयो जाबाय आलफा बेयो जाबाय बीटा बेयो जाबाय आलफा बेयो जाबाय बीटा थ' जोंनो मोनफ्रोमबो कुइसनाव आलफा आरो बीटा थामहिनबा जौगानै बां बिदाबनि लाथिख' मोननैखौ होबाय जुदि जोङो आलफा आरो बीटाखौ सिनायनो हाबायबा थ' जों मा खालामगोन आलफा प्लास बीटा दिहुनगोन आलफा प्लास बीटाया मा बुजायोमोन लाथिख'फोरनि दाजाबगासै माने जौगानै बां बिदाबनि लाथिख'फोरनि दाजाबगासै थ' आलफा प्लास बीटा माने जों बेखौ आरो बेखौ दाजाबगोन दाजाबना माबा मोनसे मोनगोन बिदिनो आलफा इनटु बीटा खालामगोन थ' बेयावबो जों माबा मोनसे मोनगोन बे आलफा प्लास बीटा आरो आलफा इनटु बीटाखौ जोङो नैबे समानथायाव सोगोन x स्क्वायर माइनास आलफा प्लास बीटा x प्लास आलफा बीटा इक्वल टू 0 बे समानथायाव सोगोन बे समानथायाव ग्रोब ग्रोब नै आलफा प्लास बीटा नै आलफा प्लास बीटा आलफा इनटू बीटा नै आलफा इनटू बीटा बेवहाय ग्रोब ग्रोब फज'ना होयोब्ला जों मोनसे समानथाय मोनगोन बे समानथायनिफ्रायनो जोङो जौगानाय बां बिदाबखौ मोनगोन एबा सिनायनो हागोन ओके सिम्पल आसा खालामो बुजि मोनबाय फै दानिया जोङो क्वेश्चन नम्बर 1 खौ खालामना नायदोनि थ' क्वेश्चन नम्बर 1 सल्यूशन हमबाय आलफा आरो बीटाया जौगानै बां बिदाबनि लाथिख' मोननै तो according to question alpha is equal to -4 beta is equal to 3/2 therefore alpha plus beta is equal to -4 plus 3/2 equal to मा जागोन 2 -8 plus 3 equal to एक मिनट -5/2 -5/2 ओके आरो alpha into beta is equal to मा जागोन -4 into 3/2 तो बे जागोन जोंहा 2 into 2 4 into 3 6 -6 तो alpha plus beta खौ जों मोनबाय मा alpha plus beta खौ मोनबाय जोङो -5/2 आरो alpha into beta खौ मोनबाय जोङो -6 ओके तो बेफोर सानजाबनाय दाजाबनायाव हाखु दाखुआव गोरोन्थि जानो हागौ तो स्क्रिनाव आं बाहाय कन्ट्रल खालामनो हागौआखै तो नोजोर होबानो जाबाय मोनसे -5/2 मोनसे मा ओंखारखो जोंहा -6 therefore जों मिथिगौदि होनना लिरबाय आङो थोंजोङैनो तो जों बेवहाय मोनसे लाइनबो लिरबावनो हायो जुदि आलफा आरो बीटाया जौगानाय बां बिदाबनि लाथिख' मोननै जायो अब्ला जोङो थोंजोङै लिरनो हायोदि नाबो लिरनो हागोन जों मिथिगौदि मा x स्क्वायर माइनास आलफा प्लस बीटा x प्लस आलफा बीटा इक्वल टू 0 to simplify x स्क्वायर माइनास आलफा प्लस बीटा नि बेसेबांमोन -5/2 -5/2 x प्लस आलफा बीटा नि जाबाय -6 इक्वल टू 0
This implies x square plus 5/2 x minus 6 equal to 0. तो बेखौ सिफायबा जों मा मोनगोन 2x square plus 5x minus 12 equal to 0. Therefore दिहुननो गोनां बिदाबा जागोन मा बेखिना जागोन हा twice x square plus 5x minus 12. Okay. तो आशा खालामो नोंसोर बुजि मोनदों माबाफोर खारनाव जुदि बेफोर सिम्प्लिफाइ खालामनायखौ बा बेफोर जेंना सुस्रांनायखौ बुजि मोनाखैबा प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय तो आं गोरलैयै बुजायनो नाजाबावगोन तो नेक्स्ट क्वेश्चन फैबानोसै फै तो क्वेश्चन नम्बर 2 सल्यूशन मा दङ बेहाय 5/2 हमबाय अल्फा आरो बीटाया जगानै बांबिदाबनि लाथिख' मोननै जगानै बांबिदाबनि लाथिख' मोननै therefore according to question मा जागोन alpha equal to 5 आरो बीटा equal to मा जागोन 2 बेखायनो alpha plus beta equal to मा जागोन 5 plus 2 equal to बेसेबां जागोन 7 alpha into beta is equal to 5 into 2 equal to 10 therefore जों मिथिगौदि बे लाइनखौ एसे सोलायना लिरनो हागोन होनना बुंदों आङो दै बे लाइनखौ लिरनो हागोन जोङो जुदि आल्फा आरो बीटाया जौगानि बांबिदाब लाथिख' मोननै जायो अब्ला थोंजोङै जौगानि बांबिदाबा जागोन होननाबो लिरनो हायो जों मिथिगौदि आं गुसु खालामना होबाय जों मा मिथिगौ x square minus alpha plus beta whole x plus alpha beta equal to 0. Okay. This implies x square. Alpha plus beta ni mana बेसेबां 7 x plus alpha into beta ni mana बेसेबां 10 equal to 0. तो therefore खामनो गोनां जेबो गैला जोंहा therefore जगानि बांबिदाबा जागोन जगानै बांबिदाबआ जागोन मा जागोन जगानि बांबिदाबा जागोन x square minus 7x plus 10 आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों बाखिखिनिखौ गावबा गाव खालामनो हासिगोन जुदि हानाय बायदि मोनाखै प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय तो बेफोरबायदि गोरलै आरो सिम्पल सिस्टेमनि गेजेरजों जों बे क्वेश्चन नम्बर 3 नि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावसिगोन एसेनोसै गोजोन्थों बाय बाय